बिसायजों जेबो सोमोन्दो जालायनाय जाजोबबाय जाहाथे बिथाङाबो रिना गयारियाबो गोदान जुलि लानो हागोन आरो अनजालि दैमारियाबो गोदान जुलि लानो हासिगोन तो लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सायाव आरो मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैलायबारना लोगोफोर तो जियानो जा आं बे समावहाय बेकग्राउन्डखौ नोंथांमोना नुनो हागौ नङा होमबा गय बारि माबा बारि बागान आं दसे सम बेहायनो बेरायनो फैदोंमोन बेहायनो नैबे मोनसे आपडेट भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनो होननानै लाबोबाय तो जियानो जा लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल आरो बेजोंनि इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै आं दायो नोंथांमोननि सेराव मा भिडिअखौ लानानै फैदों नङा होमब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाथाया मानो गले गले जाबाय थायो आरो जागासिनो दङ नुगासिनो दङ ससियेल मिडियानि थ्रुयै मेगननि गेजेरजोंबो नङाब्ला लोगोफोर ओरैबायदि मोनसे हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा नङाब्ला लोगोफोर फाथैलाय बिसिनायखौ नङाब्ला मानो जायो जोंनि समाजावहाय बिथांमोना जुदि फाथैलाय बिसिनो गोनां मोनब्ला मानो हाबा जायो आरोना लोगोफोर ओरैबायदि साननो गोनां बाथ्रा गोबाङानो बुंदों जोनोमा खनसेल'सो जायो हाबाखौ खनसेल'सो लायो थैनायखौ खनसेल'सो जायो होनना बुंनाय बेफोरबायदि जाथाया आथिखालनि जुगाव माने फेक बायदि जालांनो हमलांबाय आरो लोगोफोर जोनोमाव खनसेल' जानाय हाबाखौ नोंथांमोना माब्लाबाबो साननो नांला होननाय बायदिसो जालांबाय बेफोर आथिखालनि जुगाव दिनै फाथैलाय बिसिदों गाबोन सोरजोंबा खारदों दिनै सोरजोंबा हाबा जादों गाबोन सोरजोंबा रमान्स खालामदों बेफोरबायदि जाथाया जोंनि समाजावहाय गले गले जाबाय थ' जियानो जा लोगोफोर आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै फोलावला गिबियावनो नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रो हाबा जाखानाय हिन्जाव हौवाया दिनैनि दिनावहाय फाथैलायखौ मानो थाखाय बिसिखो हौवाया खोनानो मोन्दों आं खोनानाय बायदिब्ला हौवायाहाय फाथैलाय बिसिनो गोसो गैयामोन नाथाय हिन्जावाहाय जबरदस्ति जानानै दिनै हौवाखौ गारनाय थांखि लानानैहाय रायजोफोरनि समाजफोरनि गेजेरावहाय फाथैलायखौ बिसिदों आरोना लोगोफोर थ' जियानो जाय भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोना नायलांग्रो अब्लानो बुजि मोनगोन आरोना नायलांदो बिदिब्ला दिनै समबार बाराय ओमफ्राय डिसेम्बर माबानि नभेम्बरनि तारिख 2025 जोंहा बे दिननियाव माने जों मिलायलायियाव दिनै फाथैलाय बिसिनायखौ जोङो खालामनाय जादों दिनैनिफ्राय बिथांमोननि बिसायजों जेबो सोमोन्दो जालायनाय जाजोबबाय जाहाथे बिथाङाबो रिना गयारियाबो गोदान जुलि लानो हागोन आरो अनजालि दैमारियाबो गोदान जुलि लानो हासिगोन दिनैनिफ्राय जाहाथे बे रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासिबो गेजेराव दिनै फाथैलाय बिसिनायखौ जागायदों बे फाथैलाय बिसिनायाव जोंहा इसोरखौ लानानै जोंना जोंनायखौ साखि लानानै दिनै मोदोमनाय साखि होनानै दारागाव हादाननिफ्राय जोंहा गावबुरा बिथां दंफैयो दा बे गावबुरा बिथाङाबो जाहाथे फंनैसो बिबुंथिखौ होयो आच्छा रायजो राजा जोंहा सनाजुलि गामियाव जोंहा बेखौ दारागाव
बिथांमोना आनान गसाइनाव आं बोर बिदों बिथांमोननि जिउआ जाथों लोगोसे बिथांमोनाबो अनजालु दैमारियाबो जाहाथे मोजाङै मोजां जाहाथे थांनानै थाथों रिना गयारिबो मोजाङै मोजां थांनानै थाथों लोगोसेयाव आपत्ति खालामबावदों आनान गसाइ बिथांमोना इसोरनि अननायाव आरो पुनराय जाहाथे गोथार जुलिखौ लाफिननो हानाय गोहोखौ दिनै आइ आफाफ्रा बिथांमोननो होनाय जाबाय बेनिखायनो दिनै गासैखौबो दिनै साखि लानानै दिनै बे हाबाफारिखौ मावनो थाखाय आं दिनै सिगांनाय जाबाय bodo langau बेनोमोन लोगोफोर मेन जाथायाहाय नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नायनानै जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय मा जाहोननि थाखाय मा कारननि थाखाय बिथांमोना दिनै हौवा हिन्जाव हाबा जाखानाय संसार जाखांनायनि उनावहाय बिथाङा दिनै फाथैलाइ बिसिनोहाय न'खरखौ सिफायलांनो गोनां बायद' जालांखो आरोना लोगोफोर आथिखालनि जुगाव जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाथाया गले गले जानाथों होननानै जों सानो नाथाय बेफोरबायदि जाथायासो जोंनि समाजावहाय जायो दिनैनि दिनाव बिथांमोना हाबा जाखांनानै गथ' गथाय खांखांनायनि उनाव जुदि आलादा आलादा न'खरखौ जुदि खालामफिननायनि राहाखौ लायोब्ला बै जोनोम होखांनाय गथ' गथायफोरनियावहाय गोरबोआवहाय बिथांमोना ओरैबायदि मोनसे दुखु फैयो जोंनि आइ आफाया सोरमोन बिथांमोननि इयुन थांखि जिथु साननाय जिथु लानाय सिमां मिजिंफोरा बायफ्लेलाङो आरोना लोगोफोर मोनसे मोजां लामाखौ थांनो आगान सुरनाया बिथांनिया गोथेलांनाय बेफोरबायदि लामायाव गोग्लैलाङो आरोना लोगोफोर थ' जायफ्रानोखि बेफोरबायदि दिनैनि दिनावहाय हाबा जानानै दङ बा संसार जानानै दङ बिथांमोना आरो माब्लाबाबो दा सानसै दिनैनि दिनावहाय आलादा न'खर दाबावगोन आलादा रायजो दागोन बा फाथैलाइ बिसिगोन होननानै माब्लाबाबो दा सानसै नङा होमब्ला जोंनि समाजावहाय बेफोरबायदि जोनोम होखांनाय गथ' गथायफ्रा ओरैबायदि दुखु मोनो जेब्ला नोंथांमोनाबो सानसे समावहाय मावरिया जानानै थानायमोनब्ला गोदो गोदाय जुदि आइ आफाया जोनोम होखांनायनि उनाव नोंखौ जुदि बिमा बिफाया जुदि बेफोरबायदि आलदा आलदा खालामलांनानै होयोमोनब्ला नोंथांमोनाबो गोसोआवहाय जोबोद दुखु मोनगोन नङा होमब्ला लोगोफोर थ' थिग তেনেকুৱা दिनैबो नोंथांमोना हाबा जाखांनायनि उनावबो जुदि खांखांनाय गथ'खौ गारनानैहाय जुदि गुबुन सासे हौवाजों बा हिन्जावजों खारलांनानै बेफोरबायदि हाबा जादोंबा गावनि गथ' गथायखौ गारनानै हाबा जादोंब्ला बिथांमोननि गोसोआवबो ओरैबायदि दुखु मोनोहाय आंनि आइ आफाया सोरमोन बा आंखौ मोजाङै अनासै अनसायासै नङा होमब्ला बेफोरबायदि गोबां जाथाया जालाङो जियानो जा लोगोफोर आं बांद्राय बुंनानै भिडिअखौहाय फोलावलियासै जाबायदि मोनथिनांगौ जाबायदि नुनांगौ नोंथांमोना भिडिअनि क्लिपजों लोगोसे नुलांबाय आरो आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोनाहाय साननो हानाय बुंनो हानाय गोहोगोरा बुजायनो हानाय गोहोगोरा सुबुं दंखायो नङा होमब्ला आंलाय आरो माथो आंथ' सासे नेहाथ सुबुंसो नङा होमब्ला थिग তেনেকুৱা आंनि गोसोआवहाय जाबायदि मोन्दांथिनाय जाबायदि गोसोआव बुंनो लुबैनाय बेखौ नोंथांमोननि सेरावहाय फोरमायबाय जियानो जा लोगोफोर जोबथारनायाव नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायाव खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बिदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन